खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायना हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै दिनैहाय आङो फैदों केस कम्पिउटार्सआवहाय मानो थाखाय फैदों नोंथांमोनाथ' मिन्थिखायो बारदै सिख्ला ब्रेन्डनि थाखाय आंहा हिसाब खिथाब लिरगासिनो थायो थ' बेखायनो आं सानबाय कि एसे आपग्रेड खालामनोसै मोनसे मेकबुकखौथ' आङो सेलननि थाखाय इउज खालामोबा आंनि पार्सनेलनि थाखाय ओमफ्राय एबारै बारदै सिख्लानि थाखाय आं बायनो नागिरदों मेकबुक थ' बेयावहाय बिराद खमावनो मोनो होननानै खोनानायखाय आङो बेयावहाय फैदों आरोना नै लानो थाखाय उलुबारियावहाय स' नोंथांमोननोबो आं दिन्थिगोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आं दिनैहाय बेयावहाय बायनोल' फैयाखै जिखौहाय एफर्डेबल रेन्जआव मोनो बा मा जिनिस मोनो बेयो नोंथांमोननि थाखाय एसेबाबो हेल्पफुल जानायनि थाखाय आङो दा रिल्स भिडिअ बानायगासिनो बे जायगानि लकेशन बा बे जायगायाव मा मोनो केस कम्पिउटार्सआवहाय मा प्रडाक्ट्सफोरखौहाय मोनो बेफोरनि बागै डिटेलिंआवहाय शर्ट भिडिअ हिसाबै आङो रिल्सआवहाय बानायगासिनो शुट लागासिनो जाहाथे नोंथांमोनाबो फैनानै बायफैनो हायो हेल्पफुल जागोन बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय थ' गाइस केस कम्पिउटार्सआवहाय नोंथांमोना भेराइटिस मोनगोन ब्रेन्ड निउ लेपटप्सनि नै मा ब्रेन्डनि दङ लेन'भ' दङ मेकबुक दङ आरो लोगोसे गेमिं पिसियावबो नोंथांमोना पार्सनेलि कास्टमाइज खालामहोनो हागोन गावनि गोसो बायदियैनो गासैबो ब्रेन्डनिबो दंजोबो आरोना बेयावहाय आरो लेपटप्सल' नङा नोंथांमोना नुदों बेयावहाय गोबां रोखोमनि प्रडाक्ट्सफोर बेयावहाय नोंथांमोना मोननो हागोन नै मेकबुकआ ब्रेन्ड निउबो मोनगोन रिफारबिशबो मोनगोन आरोना गोसो बायदि नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेयावहाय नै ओरैबायदि एक्सेसरिसफोर दङ नोंथांमोना जा नांगौ आरो मानसियानो ओरैबायदि बुंखाबाय थाखायो माने बेखौ बयबो मिन्थिखायो नालाय बेखायनो आंबो सानबायखि नोंथांमोननि थाखायबो एसे हेल्पफुल जागोन नामा बेखायनो आङो दिन्थिनानै होबाय आरो नोंथांमोननो दायो जोंहा बेयावहाय मा सार्भिसेस एभेलेबल दङ आरो मा प्रडाक्ट्सखौ मोनगोन बिथांनियाव जों एसे सोंनानै लानोसै केस कंप्यूटर में क्या सर्विसेज अवेलेबल है और क्या प्रोडक्ट्स अवेलेबल है वो आप थोड़ा बता दीजिए जैसे कंप्लीट आईटी सॉल्यूशन है कंप्यूटर रिलेटेड जो भी हार्डवेयर या सॉफ्टवेयर रिक्वायर्ड रहता है नेटवर्किंग वगैरह सब कुछ करते हैं हम लोग 4 ब्रांचेस है गुवाहाटी में एक है तिनसुकिया में 2 है और एक डिब्रूगढ़ में है हम लोग का जो यूएसपी है जो स्पेशलिटी हम लोग का वो रिफर्बिश्ड लैपटॉप में है रिफर्बिश्ड लैपटॉप हम लोग यहाँ पे 9500 से स्टार्टिंग है एंड अपार्ट फ्रॉम अफोर्डेबल प्राइस करेक्ट तो जो भी स्टूडेंट्स वगैरह है या ऑफिस वगैरह में बेसिक यूज़ के लिए जो काम डेटा एंट्री टैली वगैरह के लिए जो चाहिए रहता है उसमें आप यूज़ कर सकते हैं प्लस उसके अलावा जो हम लोग का यूएसपी है वो कस्टमाइज्ड गेमिंग पीसी में जैसे कस्टमाइज्ड पीसी में आपका 10,000 से लेकर 3 लाख तक बहुत वाइड रेंज है डेस्कटॉप का वो हम लोग बना सकते हैं आपके रिक्वायरमेंट के हिसाब से कस्टमाइज करा सकते हैं तो अंदर है मैं दिखा देता हूँ तो नोंथांमोना खोनाखाबाय गावनि हिसाबावबो गेमिंनि थाखाय कास्टमाइज खालामना लानो हागोन ओमफ्राय बेयावहाय सार्भिस सेन्टारबो दंखायो जिहेतु बिथाङा दिन्थिना होदों बेखौ ये जैसे यहाँ पीसी असेंबल होता है अभी ये पीसी नॉर्मल पीसी एक असेंबल हो रहा है ब्रांडेड पीसी है इस तरह और यहाँ में रिपेयरिंग वर्क वगैरह जो भी प्रिंटर और डेस्कटॉप जो भी रिपेयरिंग रहता है लैपटॉप वगैरह वो यहाँ पे रहता है बाहर में हम लोग का टेस्टिंग है जहाँ पे रिफर्बिश्ड लैपटॉप का टेस्टिंग होता है वो भी दिखा दें तो ये जो भी आप देख सकते हैं ये सब लैपटॉप्स वगैरह रिफर्बिश्ड लैपटॉप्स ये सब का टेस्टिंग चल रहा है क्योंकि हम लोग कस्टमर को 3 महीने का वारंटी के साथ सेल करते हैं तो एवरी लैपटॉप में हम लोग का रिफर्बिश्ड प्रोडक्ट में भी करेक्ट तो हम लोग का सारा रिफर्बिश्ड प्रोडक्ट में पैरामीटर्स रहता है 32 पैरामीटर्स रहता है जिसको हम लोग टेस्टिंग करते हैं उसमें कीबोर्ड माउस स्पीकर वगैरह सब कुछ आ गया उसके
बाद ही हम लोग आगे सेल, उसके बाद क्लीनिंग प्रोसेस रहता है, उसके बाद सेलिंग का रहता है। और जो सेलिंग करते हैं उसमें हम लोग 3 मंथ्स मिनिमम वारंटी देते हैं। 3 months। कस्टमर को भी एक सिक्योरिटी पॉइंट ऑफ व्यू से सेफली लेके जा सकते हैं। हाँ। CAS computer और एड्रेस तो अपने एक बार कोई दिबो। GS रोड में, मेन GS रोड में उलूबाड़ी फ्लाईओवर के नीचे ही है, नीचे ओके चिकन के ऊपर CAS कंप्यूटर्स आपको मिल जाएगा। फर्स्ट फ्लोर में। फर्स्ट फ्लोर। जागी दी का माको लांगना हागन जे को। एक आप क्वेश्चन पूछ लीजिए मेरे से कि प्राइसिंग का कस्टमर्स मतलब स्टोर से परचेज करने से पहले ऑनलाइन बहुत चेक करते हैं प्राइसेस, तो उसमें क्या डिफरेंस होगा? वो डेफिनेटली हम लोग जैसे अपार्ट फ्रॉम रिटेल हम लोग होलसेल भी करते हैं, तो ऑल ओवर नॉर्थ ईस्ट हम लोग का होलसेल नेटवर्क चैनल्स है। प्राइसिंग आपको एकदम बेस्ट मिल जाएगी। ऑनलाइन से भी डेफिनेटली हम लोग प्राइसिंग वर्कआउट कर सकते हैं। और कोई डीलर भी अगर देख रहे हैं आप उस एरिया का, बोडो एरिया का कोई भी, तो कॉन्टैक्ट कर सकते हैं। बल्क क्वान्टिटी के लिए हमारे पास रेडी स्टॉक रहता है। तो होलसेल में कितना क्वांटिटी से स्टार्ट होगा? मिनिमम 5 रहता है, लेकिन अगर आप रेगुलर काम कर रहे हैं तो कोई पर्टिकुलर मॉडल आपको 1 पीस 2 पीस चाहिए तो वो भी मिल जाएगा। तो बिराद मोजां खोथा नोंथांमोना जुदि गावनि जायगायावहायबो होनो लुगैदोंबा बिदि रिफार्बिश्ड लेपटप्सफोरखौहाय थ' नोंथांमोना बेयावहाय होलसेल रेटआवबो नोंथांमोना मोननो हागोन। बेयावहाय जुदि नोंथांमोननि कानेक्शनसा मोजां जायो अब्लाना बिथांमोना मोनसे मोननै लानायावबो होलसेल रेटआवनो नोंथांमोननो हरगोन आरो। थ' माखौथ' नेनानै दङ, थाबनो नोंथांमोना जुदि बिजनेस स्टार्ट खालामनो नागिरदोंबा बे मोनसे मोजां बिजनेस जागोन आरो। नोंथांमोना फैबानो जाबाय। आं कन्टेक्ट डिटेल्सफोरखौ डिसक्रिप्शनावहाय चेक खालामबानो नोंथांमोना गासिखौबो मोननो हागोन। नोंथांमोनाथ' मिन्थिखादों दायो नै बारदै सिख्लानि थाखाय आङो मेकबुक लांनो फैनाया लांनोसै। दायो आङो ब्रेन्ड निउखौनो लांनोसै। ओमफ्राय नोंथांमोना ब्रेन्ड निउखौ जुदि एफर्ड खालामनो हायाबा नोंथांमोना बेयावहाय रिफार्बिश्ड प्रडाक्ट्सफोरखौबो मोनगोन। नोंथांमोना सेकेन्ड हेन्डखौबो लानो हागोन आरोना। बेनिफ्राय जा मोजां मोजां दंखायो एकदम एफर्डेबल प्राइसआवनो मोननो हागोन आरो नोंथांमोना बेयावहाय। आरो माखासे खोथाखौ आङो मोजाङै खोन्थानानै होगोन नोंथांमोननो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आरो दहाय बुंनाय बायदि दखाननि थाखाय नोंथांमोना होलसेल रेटआवहाय एकदम एफर्डेबल रेन्जआवनो मोनगोन। लोगोसे बेयावहाय बाल्क अर्डारनि थाखायनो एभेलेबल थाखाजोबखायो। नोंथांमोना जास्ट कन्टेक्टल' खालामनांगौ आरो एक्सेसरिसफोराथ' दंखाजोबखायो। मा नांगौ मा नाङा गासैबो डिटेल्सखौहाय नोंथांमोना खेबसे फन खालामबानो मोनजोबगोन आरोना। थ' गोबां खोथाखौ मोनसे भिडिअ'आवनो मिन्थिहोजोबनो हाया नालाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। डिसक्रिप्शनावहाय आङो डिटेल्सखौहाय होनानै दोनगोन। फन खालामनानै नोंथांमोना रायलायनानै लानो हागोन मोजाङैनो। दायो नै लाबाय आङो। थेंक इउ। बिराद एफर्डेबल प्राइसआवनो हरबाय बिथाङा। थ' ऑल द बेस्ट। थेंक इउ स' माच डियार बाबा। एकदम एफर्डेबल प्राइसआवनो मोनबाय आङो। दायो थांनोसै। CAS computer बियो जाहैबाय फर्स्ट फ्लोरावहाय आरोना। लकेशना जाहैबाय उलुबारी दहायनो खोन्थाखांखाबाय। नै लाबाय आंहा जा हेपि आं दिनैहाय। नै लाखांबाय लोगोफोर थांसै उलुबारिनि। नैबेनो आरोना खाथियावहाय नैबिथिं टाटा मटर्स दङ नै। फ्लाईओवर उलुबारिनि। पार्किंआबो टेनसन गैया, बेयावनो पार्क खालामनो हागोन। आंना गारियाबो बेयावनो पार्क दंखायो नै, टेनसन गैया आरोना। साबिया आंखौ गारना मा साहा लोंहैदों नुवाखै बिसोरो।
फालतुफोरा आरे खुलि दे आंनि किखौनो दोनना होदो बिसोरो थांनोसै दायो चलो नैबे उलुबारि ओमफ्राय बे फ्लाइओभारथिं थाबायलांबानो आरामसे मोनबाय आरो फैदो